नभेम्बर 2023निफ्राय 18 नभेम्बर 2023सिम जनजाति गौरव सानजों लोब्बा लाखिनानै ONGCनि आराकान एन्ड आराकान बेसिन मेनेजार जरहाटनि जे ST/SC कम्पोनेन्ट प्लाननि एनुवेल फान्डजों बिथांमोना जनजाति बा जोंनि गोग्लैसोना थानाय हारिसाफोरनि आइजोफोरखौ दानाय लुनाय बिथिङाव आरो बिसोरनि थांना थानायनि राहाखौ जौगाहोनो थाखाय दानाय लुनायनि जे उइभिंनि मेसिन बिथांमोना होनायनि मोनसे राहा लादोंमोन आरो बेखौ जोङो गाहायै आं गावबो थाफानानै जोंनि गोलाघाट जिल्ला UBDनि नेहाथारि पबित्र खाख्लारिजों लोगो जानानै जों ONGCजों जगाजग खालामदोंमोन आरो जोंनि बे धनस्री साब डिभिजननि नामबर ओनसोलनि जयपुर गामिनि धनस्री सेल्फ हेल्प ग्रुप आरो रेंमा ओनसोलनि लतापुर गामिनि आलारि सेल्फ हेल्प ग्रुपनि बिथांमोना जि दानायनि जाग्रा मेसिन होयो आरो दिनै जों बेखौ ONGCनि सापर्ट मेनेजार कुलदीप आरो एरिया मेनेजार बिथांमोननि नुजाथिनायाव आरो ST/SCनि चेयारमेन RC दास आरो नेहाथारि अरुज्योति दले बिथांमोननि नुजाथिनायाव जों दिनै बेखेवनानै होनाय जाबाय। जों आसा खालामो जोंनि बर' हारिनि आइजोफोरा गोदो गोदायनिफ्रायनो दानाय लुनायाव साखाफारामोन, नाथाय समनि फाखनाव जोंनि दानाय लुनायफ्रा एसे गोग्लैसोना थालांदों, उनफिनना थादों आरो बेखौ एसे जौगाहोनो थाखाय बिनि सरसाखौ आरो बांहोनो थाखाय दिनै जोंनि गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय जों नाजानाय लोगोसे ONGCखौबो जों नारसिनदों आरो बिथांमोना खोथा होदों जोंनो। बेनि अनगायैबो बिथांमोना दानाय लुनायनि बेलायाव जिखिनि गोनां आइजें आइलाफोर नांबावगौ, बिदि मेसिन नांबावगौ बिथांमोना होबावगोन आरो खम साननि गेजेराव बिथांमोना साननि थाखाय नामबर ओनसोल आरो रेंमा ओनसोलाव आइजोफोरखौ लानानै दानाय लुनायनि सायाव मोनसे फोरोंथाय ट्रेनिं होनायनिबो बाथ्रा बिथांमोना बुंदों आरो बिनि उननि समफोराव जोङो मोनसे ONGCजों रायज्लायदों। दानाय लुनाय बिथिंखौ जौगाहोनो थाखाय बिथांमोना मा जोंनाव होबावनो हायो गुबुन गुबुन ओनसोलफोराव गामिफोराव आरो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनाव आइजोफोरनि आफादफोरनाव बिथांमोना बेखौ जोंनो राहा खालामनानै होगोन होननानै जों खोथा होदों। जों आसा खालामगोन जोंनि आइजोफोराबो दानाय लुनाय बिथिङाव जोङो जौगानो थाखाय आरो गावनि आथिङावनो गाव गसंनानै बिनि गेजेरजोंबो जों फालांगि खालामनाय न'खर संसारखौ जों दैदेननो थाखाय जाहाथे जोङो आइजोफोरा सिगांबोनो नाजायो। बेनि थाखाय आं साफ्रोमबो आइजोखौ आं खावलायनो लुबैयो आरो बिनि थाखाय जोङो नांगौखिनिखौ जोङो गावनि काउन्सिलनि दारायानो जाथों बा गुबुन गुबुन NGO कम्पानिफोरजों जों लोब्बा लाखिनानै जगाजग लानानै बेफोरनि राहाखौ जों उन्दैसिम खालामना होबाय थानाय बाथ्राखौ जों साननाय जादों। जनजातीय गौरव दिवस का के दौरान SC/ST हमारा जो एसोसिएशन है उसका दौरान भी ये जो कंपोनेंट प्लान है इसका बेसिस पे आपको इस विलेज में ये जो वीविंग मशीन जो दिया था, इसे हम आशा करते हैं कि ये जो वुमन का सेल्फ हेल्प ग्रुप है वो बहुत फ़ायदा हो जाएगा उनके लिए और हम ये भी सोचते हैं कि आगे इससे वो लोग भी कुछ प्रॉफिट कमा के और हम भी कोशिश करते हैं कि कंपोनेंट प्लान दौरान और भी हम दूसरा मिशन भी दे देगा और इस विलेज का भी जो भी हमारा इधर ONGC का कार्यक्रम होता है उसमें भी आपका मदद हमको मिल रहा है, इसके लिए हम आभारी है। और हमारा बेसिन मैनेजर विशाल शास्त्री साहब के दौरान भी आपको शुभकामनाएं देते हैं और आपको हमेशा ONGC का मदद हम प्रॉमिस करते हैं।
যদি মই ধন্যবাদ জ্ঞাপন আপোনালোকৰ কৈছে যেহেতু আমাৰ এটা অনুষ্ঠিত এটা SC কমিটি এটা মানে আমাৰ এছ'চিয়েশ্যন আছে সেই এছ'চিয়েশ্যনৰ যোগেদি এজন আবেদন মহান নেতা মানে ডক্টৰ বি আৰ আম্বেদকাৰ আৰু তেওঁ মানে তেওঁ যোগেদি আমাৰ এটা কমপ্লেইন বা এটা ফাণ্ড আহে সেই ফাণ্ডটো আমি উইচিফাৰৰ পৰা আমি ল'ব বস্তুটো সেই ফাণ্ডৰ যোগেদি আমাৰ যিখিনি অতিকৈ দুখীয়া নিচলা যিখিনি আমাৰ SC মানুহ আছে তেওঁলোকৰ এৰিয়াটো অপাৰেশ্যন এৰিয়া বা অন্য আমাৰ যিটো এৰিয়া আছে তাত আমি এই ফাণ্ডৰ দ্বাৰা তেওঁলোকক উপকৃত কৰিবৰ কাৰণে আমি এই বস্তুটো মানে ডিষ্ট্ৰিবিউট কৰোঁ আৰু আজি ইয়াত যিহেতু এটা অভিনৱেশন ইয়াত মানে নিৰ্গত কৰা আছে যাৰ দ্বাৰা ইয়াৰ যিখিনি আমাৰ SC মানুহ আছে তেওঁলোকে যাতে উপকৃত হয় তাকে মই ধন্যবাদ জনাইছোঁ।